खुलुमबाय आं पास्टर कुमार सिंह नार्जारी लोगोसे जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आं बयखौबो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो गोसो गोथारै बरायनानै लायो आरो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टआ बाख्नाय जाथों। आङो दिनै आरोबाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय रान्दि हिन्जाव आरो बिसार खालामग्रानि फिदिंनाय बाथ्रा। रान्दि हिन्जावनि फिदिंनाय बाथ्राखौ जोङो नायदोनि। बेयाव जोङो नुनो मोनदों रान्दि आरो बिसार खालामग्रानि फिदिंनाय बाथ्रा। बेखौ जोङो मोननो हागोन बाइबेल गोथार बाइबेलाव लुकासनि गाहाम बाथ्रा 18 अध्याय 1निफ्राय 8 पदआव बे बिषयखौ जोङो मोननो हागोन। जिसु ख्रिस्टनि बे उफुमा एबा फिदिंनाय बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ मानो बुंदों जोङो बे बिषयखौ सिगां नायग्रोनि। जेब्ला जिसुनि 12 चेलाफ्रा गोहो गैयि जायो, गावसिनि फोथायनायाव भरसा गैयि गोहो गैयि जेब्ला जायो, बे समाव जेन आर'जआव नांथाबबाय थायो आरो आर'जआव नांथाबनानै जेन इसोरनिफ्राय बोलोखौ मोनो, बेनि थाखाय बे फिदिंनाय बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ गावनि 12 चेलाफोरनो बे फिदिंनाय बाथ्राखौ फोरमायदों। बिदिब्ला जोङो नायदोनि दाबसे नोगोराव जे इसोरखौबो गियै आरो मानसिखौबो गियै मानियै बेबादि सासे गोहोगोरा मानसि दङमोन। बियो इसोरखौबो मानिया आरो मानसिफोरखौबो बियो खाथिर खालामा, बेबादि गोहोगोरा मानसि। आरो बे नोगोरावनो सासे रान्दि हिन्जावबो दङमोन। आरो बे रान्दि हिन्जावनि सायाव गामिनि माखासे इनाय खालामग्राफोर दंमोन। बे रान्दि हिन्जावखौ नासयफ्लायबाय थायोमोन, इनाय खालामोमोन। दा बिनिखायनो बे रान्दि हिन्जावा जेब्लायबो दुखु मोनोमोन, इनाय खालामग्राफोरखौ दुखु मोनोमोन। फारसेथिं रान्दि मानसि बेहा रावबो गैया। दा बेबादि जानायखायनो बे रान्दि हिन्जावा बै इसोरखौबो गियै मानसिखौबो मानियै बेबादि मानसिनाव थांनानै बियो खावलायबाय जे नोङो इसोरखौबो गियै मानसिनि खोथाखौबो मानियै मानसिफोरखौबो खाथिर खालामैब्लाबो नोङो अन्नानै आंनि बे बिसारखौ खालामनानै हो। माखासे मानसिफोर आंखौ इनाय खालामो, आंखौ नासयबाय थायो, बिसारुफोर दङ। बे बिसारफोरनि थाखाय नोङो बिसार खालामनानै होदो। बिसोरखौ उसित बिसोरनि मोननांगौ बादि दन्दनीय बिसोरखौ पानिशमेन्ट होदो आरो आंखौ बे जेंनानिफ्राय बे खैफोदनिफ्राय आंखौ सुख'दो होननानै बे रान्दि हिन्जावा सानफ्रोमबो बे मानसिनियाव खावलायफ्लायोमोन। नाथाय बे मानसिया दिनैबो खोनासङा, गाबोनबो खोनासङा, सबनिबो खोनासङा, बारंबार खावलायब्लाबो बियो खोनासङा, खाथिरखौनो खालामा। जिहेथु बुंनानै लाखादों नालाय जे इसोरखौबो गिया आरो मानसिफोरनि खोथाखौबो बियो लाया, मानिया, बेबादि जातनि मानसि जानायखाय बियो मा बे रान्दिनि बिसार खालामनो थाखाय मालाबाबो बियो गोसो गैया। नाथाय बेबादि सानफ्रोमबो बारंबार बे मानसिनियाव बे रान्दि हिन्जावा गसर गाबबाय थानायखाय, खावलायफ्लायबाय थानायखाय, बे इसोरखौबो गियै, इसोरखौबो बियो गिया, मानसिफोरखौबो बियो खाथिर खालामा, मानसिनि खोथाफोरखौबो बियो लाया, बेबादि मानसिया मा जाहैबाय बे रान्दिनि बिसय बियो सिन्था खालामनो गोनां जाबाय। बियो सिन्था खालामबाय जे बे मानसिया आंखौ सानफ्रोमबो फैनानै बेबादिनो धक्का होफैबाय थागोन, आंखौ बेबादिनो डिस्टार्ब खालामफैबाय थागोन, आंनि सायाव बियो बेबादि आंखौ सुख गैया जानो लोंनो सुख गैयि खालामनानै होफैबाय थागोन, एथुफैबाय थागोन बे बिसरनि थाखाय, बे बिसारनि थाखाय। बेनिखायनो आङो इसोरखौ गियाब्लाबो, मानसिखौबो आङो खाथिर खालामाब्लाबो, मानियाब्लाबो बे रान्दिनि थाखाय आं बिसार खालामना होनोसै होननानै बे गोहोगोरा मानसिया बियो मा गावखौ थिरांथा खालामनो गोनां जादों। आरो बेबादिनो बियो बिसार खालामनानै होबाय।
बिनि इनाय खालामग्राफोरखौ बियो हमनानै होबाय आरो बिखौ बे दायनिफ्राय बे इनाय खालामजाबाय थानायनिफ्राय बेबादि नासयजानायनिफ्राय बियो सख' जाबाय। बे इसोरखौबो मानियै, इसोरखौबो गियै, मानसिखौबो मानियै, इसोर बादिखौबो मानिया, मानसिखौबो बियो मानिया, नाजावा, ओरैबादि गोहो गोरा बेबादि मानसि। दिनै जोङो बेनि सोमोन्दै सावरायनि। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव, सिगाङावनो जोङो नुखाबाय जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गावनि साजिनै सेलाफ्रा गोहो गैयै जायो, फोथायनायाव बरसा गैयै जायो, होनब्ला आर'जाव नांथाबजानानै इसोरनि बोलोखौ लानानै जेन' थाबायस्रिखिनो हायो, मावनो हायो, बेनि थाखाय बे उदाहरनखौ होदों। दिनै अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा नोंथां, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, नोंथांमोन, जोङो सिन्था खालामनानै नायनि। दिनै जोङो नायनि, जोङो जुदि इसोरनि सायाव इसोरखौ अननो रोङाब्ला, इसोरखौ जोङो जेब्लायबो अधोरोमिया हिसाबैल' नाजावदोंब्ला, इसोरनिथिङै जोङो गोसो खालामाब्ला, जोंनि गोसोफ्रा अधोरोमियाल' जानानै थायोब्ला, इसोरनि गोसोखौ धार्मिकता, धोरोमिया जानो गोसो गैयाब्ला, अब्ला जोङो खुथाब बिब्लाबो इसोरा जोंनि बिनायखौ लेट खालामो, जोंनि बिनायखौ खोनासंनायाव गोब्राब मोनो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, फोथायनायाव गोहो गैयै जायोब्ला आर'जाव नांथाबनानै बोलोखौ मोननाय बादि। दिनै बे हर सान जोङो इसोरनियाव आर'जाव नांथाबनो नांगौ। जोंनि दुखु खैफोदखौ इसोरनो खोन्थानो नांगौ। जोङो खनसेयाव खोनासङा, खननैयाव खोनासंजाया, खनथामाव खोनासंजाया, बारंबार इसोरनियाव जोङो बरसा खालामनांगौ। नैबे बिसयखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदों। मानोना जोङो सम सम जोंनि गोसोफ्रा उदास जायो, बोलो गैयै जायो। इसोर होननानै मिथिब्लाबो, बासायग्रा होननानै मिथिब्लाबो जोङो थौले गियानजों जोङो मेंग्लायनाय मोनो आरो जोङो आर'जाव दुरबल जायो। बे बिसयखौनो लानानै आरो जोङो फारसेथिं धोरोमिया नङा, जोंनि फोथायनायफ्रा धोरोमजों थाङाखै, अधोरोमिया जोंनि साननाय मावनायफ्रा। बेनिखायनो इसोरा जोंनि फोथायनायखौ, जोंनि आर'जखौ बिग्रोमोना होआ। बिनाय लोगो लोगो जोङो बिनि फिथाइखौ मोना। बेनि ओंथिया बेनो, जोङो धोरोमियाफोर नङा। अ ख्रिस्ट'खौ फोथायग्रा, अनजाग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव, नोंथांमोन, दिनै जोङो धोरोमिया जाग्रोनो नांगौ। जोङो फोथायजाग्रा इसोरनि बिसा, जोङो इसोरनियाव नांथाबग्रा धोरोमिया जायोब्ला, दाय गैयि, पाप गैयि, अपराध गैयि जोङो इसोरनि बिसाफोर जायोब्ला, जोङो बिनाय लोगो लोगो बिनि फिथाइखौ मोननो हागोन। बिनाय लोगो लोगो इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन, जोंनो मा उत्तरखौ होगोन। दा बिनिखायनो बुंदों जिसु ख्रिस्ट'आ, जोङो फोथायनायाव बोलोगोरा जानो नांगौ। जोङो जेरैबादि दिनै बै इसोरखौ गियै, मानसिखौबो मानियै मानसिया बिदिनो सानफ्रोमबो गले गले खावलायजानाय लेखायै दिनै बे रान्दिनि थाखाय बियो बिसार खालामनो गोनां जाबाय। अब्ला इसोरा बेबादि जों हर सान गोसो गाबग्रा, इसोरनियाव बरसा खालामग्रा, आर'जाव नांथाबग्रानि थाखाय इसोरा मानो खोनासङा? मानो बेलाय जोंनि आर'जखौ खोनासंनाय नङा? थारैनो खोनासंगोन। थारैनो जोंनि हर सान मोदै मेगन रुगुंनानै जोङो इसोरनिथिङै गिदिंनानै जोंनि पाप दायफोरखौ निमाहा बिनानै जोङो धोरोमिया जायोब्ला, जोङो इसोरजों नांथाबोब्ला, जोङो निस्सय बिनि फिथाइखौ मोननो हागोन। इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंगोन, जोंखौ जोंनि मोनफ्रोमबो थांखिफोरखौ साक्सेसफुल खालामगोन, जोङो जाफुंसारनो हागोन। बे खोथाखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ गावनि साजिनै सेलाफोरनि सायाव बेखौनो फोरोंदों, जाहाथे बेनि साजिनै सोलोंग्राफ्रा जेब्लायबो आर'जाव नांथाबनानै थायो। मानोना बोथोरा जोंनि थाखाय सिरियास कन्डिसन जायो। जिसु ख्रिस्ट'नि साजिनै सेलाफ्राबो
सम सम बिसोरो सिरियास कन्डिशनाव गोग्लैदों। बिसोरो गावसोरखौनो थावरिनो हाया बेबादि मोनदांदों। जिसु ख्रिस्ट'जों थाबायफानानै जोङो जोबनायाव मा मोनगोन? जोङो माबायदि जोङो जिउ खांनो हागोन? जोबनायाव जों माबादि बिनि फिथाइखौ मोननो हागोन? बेखौ बिसोरो सानदोंमोन आरो बिसोरो गाबनो गोनां जादों। बिनिखायनो पेटरा बुंदों जे जोङो नोंनि बिहि बिसा हा हु गासैखौबो नागारजोबनानै फैबाय नोंनि उन अब्ला जोङो जोबनायाव मा मोनगोन होननानै पेटरा जिसु ख्रिस्ट'नि सोलोंग्रा पेटरा बुंदों। अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जे नोंसोरबो बै गोथांनि रायजोआव 12 फोरेलनि इस्राएलनि फैदनि गेजेराव नोंबो सासे बिसार खालामग्रा जानो मोनगोन। बिसार खुंनायाव नोंबो बाहागो मोनगोन। बिसार खुंग्रा जानो मोनगोन आरो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जोंखौबो सोरगो रायजोआव बै इस्राएलफोरनि फोदफोरखौ बिसार खालामनो थाखाय जोङो बिसार खुंनो थाखाय जोंनो अधिकार होगोन। सोरगो रायजोआव जोङो बयनिख्रुइ सुखनि थावनिखौ जोंनो थाम थिम खालामनानै होगोन। दिनै बे पेटरनि दारै जोङो मिथिनो मोनो। बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनै जोङो अधोरोमिया जानानै बेसे थाबावनो बे संसारावलाय? जोङो इसोरनि धोरोम खोरोम गारनानै जोङो धार्मिक जानानै थायालासिनो अधोरोमियानि खामानि मावनानै बे संसाराव बेसेबाव जोरबावनो? अधोरोमियाथ' इसोरजों हामजाजानाय नङा। अधोरोमिया मानसिफोरखौ इसोरा बोखाङा। अधोरोमियाफोरनि थाखाय सोरगोआव जायगा गैया। बिनिखायनो जोङो सोरगोआव थांनोब्ला इसोरनि गोहो बोलोखौ नांगौब्ला जोङो धोरोमिया जाथारनांगोन। धोरोमिया जानानै बिब्लासो जोंनि बिनायफ्रा खोनासंजायो, गोख्रैनो फिथाइ थायो, गोख्रैनो रिजाल्ट मोनो। बिनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, दिनैनि जोंनि मेसेजनि टपिक बादि रान्दि हिन्जावनि बिसार खालामनायनि बिसयफोरखौ जोङो मोनबाय। लुकासनि गाहाम बाथ्रा 18 आयदा 1निफ्राय 8 पदनि बाथ्राया जोंखौ बेखौनो फोरोंबाय जे जोङो सानफ्रोमबो गोहो गैयि जायालाबा, गोहो गैयि जानायावबो, फोथायनायाव गोहो गैयि जानायावबो जोङो बिनियाव हर सान नांथाबनो नांगौ। जों फोथायनायाव बोलोगोरा जानो नांगौ। अनजाग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन, जोंनि दिनैनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज इउटुब चेनेलनि जोंनि जे गस्पेल टपिक, बे गस्पेल टपिकनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै खोनासंनानै माबादि मोनखो? जुदि मोजां मोनबायब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो जोंनि बे चेनेलखौबो लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामनो दाबावसै। जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। इसोरा नोंथांमोनखौ बोर होथोंसै। जोंनि दिनैनि मेसेजनि टपिकआ एसेयावनो जोब्बाय। जोबनायाव जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बाख्नाय